रायजोफ्रा जे आंखौ लैहोर आरो जोंनि थारायबारि गामिनि रायजोफ्रा दुखु खस्थ' खालायनानैब्लाबो लोब लोब आंखौ मदद होफैबाय आंनि गोथार जुलिखौ जाफुंहोबाय आरो आंनि बाय बाहागिफोर गोथार जुलियाथ' आंना जोबना थांबाय दा बे गोथार जुलियावनो आं कालचार प्रग्राम लादों दा जोंहा बेयावनो जोंनिनो बर' फिल्मनि एक्ट्रिस मुंदांखा जोंहा माने मुंदांखा एक्ट्रिस जोंनि फावखुंग्रि सौफैनानै दं बिथांनि मुङानो मिस गेमस्रि दैमारि आखाइखौनो आरायदोंमोन बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जोंनिनो गफुर हालामनि खार'निजारनि सुवेन उजिर बिथां जोंहा पुलिस डिपार्टमेन्टनि बिथाङा नेशनेल एवार्ड मोनलायनाय बे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायगोन जोंहा गेमस्रि दैमारिखौ नोंथांमोना नुगासिनो गोबां फिल्माव नुबाय गेमस्रि होनबाथाय जोंहा मुंदांखा सुपारस्टार दा बेजों लोगोसे जोंहा बिनानाव गेमस्रि दैमारिखौ फंनैसो सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय जोबोद गोजानद्राय मेंबाय थांनोबो गोजान दा गुवाहाटियाव थांफिननांगौ दा आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थानायलाय खोथा दाननो हायाबाबो शुटिंनि समखौ गारनानैब्लाबो बिनानाव गेमस्रिया आंनि गोथार जुलियाव हेफाजाब होबाय बिनि थाखाय आं बिनानाव गेमस्रिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा बिनानाव गेमस्रिखौ आं फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय गिबियावनो आरो आंथ' दिनै गहपुराव फैनाया सेकेन्ड टाइम जाबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों खिन्थु बिराद मेंबाय आं फैनानै गुवाहाटीनिफ्राय मोसानायखौ बिराद गोसोमोन नोंथांमोननि क्राउडखौ नुनानै नोंथांमोननि एक्साइटमेन्टखौ नुनानै बिराद गोसोमोन आंबो खिन्थु उपाय गैया नोंथांमोननि थाखायनो आरो मिउजिक भिडिअ दिहुनगासिनो दङ जेनि प्रडाक्शननिफ्राय बेखायनो बिराद बिजि जानानै दंथ'यो गिबियावनो आङो आदा रबि आरो इसानिसिम कंग्रेचुलेसन्स बावहरो आरो आसा खालामो आं इमान गोजाननिफ्राय खस्थ' खालामनानै फैबाय जिहेतु आंनि हाबायावबो आदा रबि आरो नोंथांमोना गासैखौबो आंनि इनभाइटखौ होनानै दोनखाबाय आंनि हाबायाव थांनो हागोन गासिबो एसेबां एक्साइटमेन्ट एसेबां अननाय आं माने एक्सप्रेस खालामनो हाया आं बेसेबां मोजां मोनदों गाबनो ओंखारदों आङो मिथिबाय थेंक सो माच एसेबां अननाय होनायनि थाखाय आरो नैबे गेमस्रिया रावखौबो हायार क्लास लवार क्लास सानग्रा मानसि नङा सोरनिबा हाबाखौ लवार हायार बिदि सानग्रा नङा बिदि सानग्रा नङिखायनो इसिबां गोजाननिफ्राय आदा रबिनि हाबाखौ जानो फैदों सोरबा फैदों फैयाखै बाट आं फैदों आसा खालामो रबियाबो आदा रबियाबो आंनि हाबायाव थांगोन आरो थाङाबा नोंथांमोननि आखायाव होलांगोन आङो रेसपन्सिबिलिटिखौ नोंथांमोना जि खालामनो गोसो खालामबानो जाबाय अके नेक्स्ट टाइमाव मोजाङै लोगो हमगोन आंनि नेक्स्ट इयाराव मुभि फैगोन अब्लाना प्रिमियार शो बिराद गिदिर खुंगोन आङो अब्लाना सोरनि मोसानांगौ दङ गासिबो नोंथांमोना रिकुवेस्ट खालामहरदो गासैबो आर्टिस्टफोरखौनो लाबोजोबगोन आं अके दिनै आं बिराद मेंबाय बेखायनो दिनै पारफर्मबो खालामथ'ला थेंक इउ सो माच नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोननानै बिराद गोसो दुंहाव जायो थेंक इउ
जोंनिनो बिनानाव गेमसिनि करिय'ग्राफार एबा मोसानो फोरोङो गोबां माने एलबामफ्रावबो फंबायाबो जोंहा नुजाफैखादों बिथांखौबो आं दा सिनायथि होगोन दा थाबैनो हिनजाव गोदाना थाब नुजाफैब्ला मोजां जागौमोन बिनानाव गेमसिमोनजोंनो आलासि सफैखानाय दं आं बिथांमोनखौ सिनायथि होनो नागिरदों दा बिनानाव गेमसिनिनो लोगो बिथाङानो जाहैबाय जोंना माने फार्स्ट क्लास थिकादार एबा कन्ट्रेक्टर बिथांखौ आं सिनायथि होनो नागिरदों मनिन बर' बिथाङा बाक्सानि फार्स्ट क्लास थिकादार बिथांखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय जोंहा इसा बसुमतारी हिनजाव गोदानखौ आङो गुरै खावलायबाय लोगोसे ओरैनो जोङो बिथांखौ जोङो लावदुम होननानै बयबो मिन्थियो नालाय माने इन्टारेस्ट आरो दा बेजों लोगोसे जोंहा बिथां थिकादाराबो गोसोआ गुदुंखा कालसारनिनो मानसि बिथाङाबो हिनजाव गोदानजोंसो मोसानो नागिरबाय लोगोसे गेमसि बिनानावखौबो मिउजिकजों लोगोसे बयबो रंजानांगौ दा मिउजिकखौ दामना होदो फंबाय करिय'ग्राफारखौ जोंहा गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरैयै नैबे स्टेजसिम फैनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों जोंनिनो गुफुर हालामनिनो सागर बसुमतारी एक्टर बिथाङा गांसे आर'नाइजों बरायबाय दा बयबो जोङो ज' मोसानो थाखाय आं मिउजिकखौ दामना होबाय ओरैनो जास्ट बयबो हेलौ जोंना दिनै गोथार जुलिनि फुरा मोसानांगौ बयबो रावबो न'आव थानो मोना बिदिबा फन नांनोसै नङा होमबा Aku
बयनिबो नोजोरनि जोंख्लाबनाय गलाब बिबार बयनिबो गोरबोनि जोंलांनाय थब्ल बिबार गोसोआसो जायो मानोबा नोंनि बाथ्राखौ रुलु गोसोआसो जायो मानोबा नोंनि बाथ्रा खेंखुर खेंखुर प्लास्टिकनि गलाब बिबार दाजानानै बुंनाय मोननाय जोंनि गलि लांना गोसोआव गैजोबा दै रायजोफोर अब्लाबो माने जोंहा नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननांला होननानै आं बुंनो थाखाय आरो खेबसे माइकखौ लाबावबाय आं गैयाब्लाबो आदा रबिनि गोथार जुलिनि जा फांसन खुंनाय जादों बेवहाय नोंथांमोना गासैबो इन्जय खालाम जिउआ दानो दङ गाबोन गैया नंगौना नङा बेखायनो थानाय मानि इन्जय खालाम न'नि मानसिखौ अन गासिखौबो रेसपेक्ट खालाम अन बेनोसै थेंक इउ सो माच बाय बाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिनानाव गेमस्रि आरो बिनि लोगोफोर आंनि हाजायाव नुजाथिनाय आरो रायजोफोरखौ बिदाय लानानै बिनानाव गेमस्रिया मोजाङै मोजां सौहैथों होननानै जों बयनिफ्रायबो इसोरनिफ्राय आर'ज गाबनाय थाबाय गोजोन्थों